हादराव फिन अर जोंब्लावदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन 10 साननि गेजेरावनो 30 खेब बांदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन। नंगौ, हादराव 10 साननि गेजेरावनो 30 खेब बांनो हमदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन। लिटारसे पेट्रलनि बेसेना बांदों 87 पैसा पार लिटार आरो लिटारसे डिजेलनि बेसेना बांनो हमदों 91 पैसा पार लिटार। हादराव फिन खेबसेबाव बेबायदि पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनाया सरासनस्रा जिउ खुंनाय सुबुंफोरनि गेजेराव गोबां गोहोम गोग्लैनायखौ बे समाव नुनो मोन्दों। मे दान एबा बोहैथि दाननि गेजेरावनो बे 30 खेबनि थाखाय थावनि बेसेन बांदों हादराव। जाउनाव थाद'नाय गैयै बेसेन बांनायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरनि जिंगाया बे समाव बांनो हमदों। लोगोसे हान्थामेला खरसानि थाखाय नखरनि रांखान्थियारि थासारिया आरोबाव नारसिननायनि मोन्दांथि जानानै फैदों जिउ खुंनाय राहायाव। हादराव फिन बांनो हमदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन। थांनाय माखासे सान सिगांसो बांदोंमोन थावनि बेसेन, नाथाय फिन आरो दिनै अर जोंब्लावदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन। लिटारसे पेट्रलनि बेसेना बांदों 87 पैसा पार लिटार आरो लिटारसे डिजेलनि बेसेना बांदों 91 पैसा पार लिटार। नंगौ, हादराव 10 साननि गेजेरावनो 30 खेब बांनो हमदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन। लिटारसे पेट्रलनि बेसेना बांदों 87 पैसा पार लिटार आरो लिटारसे डिजेलनि बेसेना बांनो हमदों 91 पैसा पार लिटार। हादराव फिन खेबसेबाव बेबायदि पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनाया सरासनस्रा जिउ खुंनाय सुबुंफोरनि गेजेराव गोबां गोहोम गोग्लैनायखौ बे समाव नुनो मोन्दों। मे दान एबा बोहैथि दाननि गेजेरावनो बे 30 खेबनि थाखाय थावनि बेसेन बांदों हादराव। जाउनाव थाद'नाय गैयै बेसेन बांनायनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरनि जिंगाया बे समाव बांनो हमदों। लोगोसे हान्थामेला खरसानि थाखाय नखरनि रांखान्थियारि थासारिया आरोबाव नारसिननायनि मोन्दांथि जानानै फैदों जिउ खुंनाय राहायाव। हादराव फिन बांनो हमदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन। थांनाय माखासे सान सिगांसो बांदोंमोन थावनि बेसेन, नाथाय फिन आरो दिनै अर जोंब्लावदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन। लिटारसे पेट्रलनि बेसेना बांदों 87 पैसा पार लिटार आरो लिटारसे डिजेलनि बेसेना बांदों 91 पैसा पार लिटार। नंगौ, दिनैनिफ्राय जागायफिनदों गासै भारतआवनो पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनाय।